बे समावहाय बर'फोरनि दिनै बर' थुनलाइनि जोनोम सान बे खुंनायनि थाखाय दा बर' सुबुंफोरा जे हानजा सुरनाय हाबाफारि लादों बेवहाय लोब लोब बर' सुबुंफोरा बेयाव फैदों बाहागो लाफैदों दा बे समावनो जोङो दा बे हानजा सुरनाय हाबाफारिया जागायगासिनो सोलिगासिनो दङ आरो बे समाव जोङो मिथिना लानि जों रायजोफोरखौ केमेरा पार्सनखौ देखायनो थिनो सुबुं माहारिनि माबायसा जादों आरो दा जों मिथिना लानि बे समनि गेजेरावनो जों बिथांमोननिफ्राय माबायदि मोनदों बा माबायदि होदों बे समावनो सोंना लानि मिथिना लानि जों सासे सुबुंनिफ्राय बे समाव हानजा सुरनाय हाबाफारि लादों बे समाव दिनै जों दिल्ली बायदि जायगायाव जोङो पिस रिलिज खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जों मोनसे समाव बिटिआरनिफ्राय फैनानै बा बड'लेण्डनिफ्राय फैनानै जोङो धरनासो होफैयोमोन दिल्ली बायदि जायगायाव दिनै जों दिल्लीयाव पिस रिलिज मोनसे खालामनो मोनदों बिराद गोजोननाय बाथ्रा आरो मैया जिथु जोंहा नरेन्द्र मदि हादरनि जि प्राइम मिनिस्टार बिथांनि जा नुजाथिनाय बिथांनि नुजाथिनायखौ जों बर' हारिया बयबो गोजोननाय मोनदों आरो बिथाङा जोंनो बहुद माने आसा होदों जों बिथांनिफ्राय माखासे जिखिनि जोंनि मावनो गोनां बा जाफुङै बेफोर खामानिफोरखौ जाफुंगोन होननानै जों आसा खालामदों बर' रायजो राजाया जों बिथांनिफ्राय गोबां माने आसा खालामदों आरो मिजिंथिदों माखासे खामानिया जाफुंगोन होननानै आच्छा नोंथाङा दिनै फैनानै हानजा सुरनाय हाबाफारि फैनानै मा बुंदों जोङो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड महोत्सब खुंनायाव जोंबो बाहागो लाफैदों जों उदालगुरि भेरगाव जिल्लानिफ्राय जोङो मथा मथि 70-80 जों बाहागो लाफैदों आरो नैबे हारिमु हान्जा सुरनायजों लोगोसे जों मोनसे आसा खालामदों बड'फानि सिमांखौ जों मोगथाङाव महर होनो थाखाय बिथाङा जिथु बुंलांदोंमोन गेरेमसा माहारि दानायनि खोथा दिनैनि नैबे हाबाफारिजोंनो जोङो बुहुमाव जोंनि बर' हारिखौ जों सिनायथि होनो हागोन होनना जों आसा खालामो बर' सुबुं माहारिफोरनि गेजेराव मा मेसेज हरनो सानो नोंथां बर' सुबुं माहारिनि गेजेराव मेसेजआ बेनो जों बयबो खौसे जानानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथनि सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखाय जों बयबो खौसे जानांगोन आरो जों ज'यैनो जों खामानि मावनांगोन बे समावहाय जों हानजा सुरनाय हाबाफारियाव गोबां सुबुंनिफ्राय जों मिथिना लाबाय आरो थांबावनि आरो सासे सुबुंनिफ्राय जों मिथिना लाबावनि थारैनो जों दिनै गोदान दिल्लीयावहाय जोङो 14 नम्बरखौ जोङो लोब्बा लाखिनानै जों दिनै कालसारेल हारिमु रिलियाव जोङो बाहागो लानानै गोजोननाय मोनदों आरो जोंनि जोबोद बाख्नायथावना दिनैनि हाबाफारिया जोङो ज'नो बयबो जोङो बर' थुनलाइ एबसु जिखिनि बिटिआर ओनसोलनि बर' रायजो राजा आरो बिभिन्न जनगोष्ठीनिफ्राय मानसि बेयाव बाहागो लाफैनानै रेलियाव बाहागो लाफैदों आरो जि जों प्रग्राम लादों बेवहाय मोनफ्रोमबो प्रग्रामाव दिनै मोजाङै जोङो साक्सेस खालामनो हादों जों बे समावहाय हानजा सुरनाय हाबाफारिखौ लागासिनो दङ आरो बे लानाय समाव गोबां सुबुं आरो बिदिनो जों देखायनो लाबावदों जे सुबुं माहारिफोरबायदि बिथिंनि गेजेरजों सम्बुनिखानि गेजेराव सार बिनि बे हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों मा बुंनो सानदों नंगौ जे मैया 15 नभेम्बर आरो दिनै 14 नभेम्बर बे साननैनि हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर' हारिमु आफाद आरो गान्धी साहित्य सभा दिल्ली जथायै साननैनि मेहेरगोनां हाबाफारिफोरखौ लानानै खुंफुंगासिनो दङ बड'लेण्ड महोत्सब आरो बेनिनो दिनै गोथार बर' थुनलाइ सान 14 नभेम्बर आरो बे हाबाफारिखौ लानानै दिनै फुंनि समाव बर' थुनलाइ आफादनि जि गोथार फिरफिला बिरहोखांनायनि उनाव जे हानजा सुरनाय हाबाफारि बेयाव लादों आरो बेवहाय बर'फोरा गासै 6निफ्राय 7 रोजानि गेजेराव बेयाव हानजा बे रेलियाव बाहागो लादों आरो बे हाबाफारियाव लानानै बर'नि जे राव हारिमु थुनलाइ बेखौ जौगाहोनायनि थाखायनो बे हाबाफारिखौ लादों बे समाव आरो मिथिबावनो लानि जों सुबुंफोरनिफ्राय आरो जों दिन्थिलांगासिनो दङ केमेरा पार्सनखौ देखायनो थिनबावदों आरो जों मिथिना लाबावनि बे समावहाय जोङो गोबां सुबुंनिफ्राय जों मिथिना मोननो मोनबाय दे बर' थुनलाइनि जोनोम सानखौ साननैनि दिल्लीयाव हाबाफारि लानानै खुंदोंमोन नाथाय बेयावनो गोबां रायजोनिफ्राय बर' सुबुंफ्रा फैदों जेनेबा गोबां जिल्लानिफ्राय फैनानै बेयाव बाहागो लाफैदों दाब दाब जायगानिफ्राय आसामनिबो अनगायैबो बा आसामनि गुबुन रायजोनिफ्राय जेरै वेस्ट बेंगल बा सोनाब बंग आरो बिनि अनगायैबो गुबुन हादोरारि नेपाल हादोरफोरनिफ्रायबो बाहागो लाफैदों बेवहाय आरो दा बे समावनो जों गोबां हानजाफोरनि गोबां सुबुंफोरा बाहागो लादों जेरै फरायसाफोर मिथिलाबावनि जय बर' हारिनि
बे समाव केमेरा पार्सना देखायगासिनो दङ बे जायफोरा बाहागो लादों बे समावहाय बिथांमोनखौ देखायनो थिनगासिनो दङ सार बे समाव नुनो मोनदों हानजा सुरनाय हाबाफारि लादों बेयाव सारा बाहागो लाफैदों मा बुंनो सानो सोर हानजा सुरनाय बाहागो दा बाहागो लाफैनाया जोबोद गोजोनथाव खोथा माने बयबो जोंनि बर' रायजो राजा आरो बेजों लोगोसे बिटिसि आव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठी बिथांमोनाबो जोंजों बाहाय एखेलोगो 10 नभेम्बरनि बे सानखालि बाहागो लाफैदों बेखिनियानो सारा अबेनिफ्राय आं क'क्राझार केमेरा पार्सनखौ देखायबाय थादों बे समावहाय देखायनो थिनदों बे हानजा सुरनाय हाबाफारि बिथांमोननि माबायदि बाहागो मोनदों